रौता समष्टिनि सिङाव गासै 9टा VCDCआव जोंनि जोलुर बादायलायनायखौ फोजोबनानै कन्स्टिट्युएन्सि लेभेलाव दिनै गेलेनाया जागायजेनबाय। बियो जोंनि गेलाबिलनि गेलेग्रा फोथाराव दिनै जागायजेनदों आरो नैबे जागायजेननाया खोब मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों जागायजेनबाय। थारैनो बियो जोंनि थाखाय नैबे ओनसोलाव थानाय गोरों जाय फुटबल गेलेगिरि बिथांमोनखौ जों मोनसे सुबिदा होनायनि बियो मोनसे स्कप आरो जों बुंनो लुबैयो जे फुटबलनि गेजेरजों आरो गेलेनायनि गेजेरजों नैबे ओनसोलाव थानाय जि जोंनि सेंग्राफोर सिख्लाफोर बा जों नैबे ओनसोलनि जि गेलेगिरिफोर बिथांमोनखौ जोङो जिल्ला लेभेलाव आरो जोङो जोंनि BTC लेभेलाव आरो स्टेट लेभेलाव मोनसे सुबिदा होनायनि बियो मोनसे खाबु आरो जों बेखौनो बिसास खालामो जे गेलेनायनि गेजेरजों नैबे ओनसोलनि गोबां जाति जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय मोजां मोननाया सृष्टि जायो आरो गेलेनायनि गेजेरजों जोङो गोजोन लाबोनो हायो आरो जोङो नैबे ओनसोलाव दायो सेंग्रा सिख्लाफोरा आरो सेंग्राफोरा जे ड्राग्स मबाइल आरो बायदिसिना लोंनाय जानायाव जि बायदिसिना गाज्रि मुवा जानाय बेबहारफोरनिफ्राय गोजानाव लाखिनोब्ला जोङो जोंनि नैबे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बेबायदि गेलेनायनि फारसे गेलेनायनि मोनसे परिबेस सृष्टि खालामनांगोन। थारैनो बेबायदि मोनसे हाबाफारि लानाया खोब जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ जे बिथांखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो। बड'लेण्ड CM काप बिनि गेजेरजों जोंहा दिनै 420टा VCDCआव जि फुटबल बादायलायनाय बे बादायलायनाया जोब्बाय। दिनै 40टा समष्टियाव बियो जागासिनो दङ। साननैसोनि उनाव 40टा समष्टि जोबनायनि उनाव मोनबा जिल्लायाव बे बादायलायनाया जागोन आरो मोनबा जिल्लायाव जोबनायनि उनाव क'क्राझाराव काउन्सिल लेभेलाव बे कम्पिटिशना बे बादायनाया जागोन। गतिके गेलेगिरि गासैबो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो मोजां मोननाय जासिहरदों। मोजां गेलेनानै जाहाथे गाव गावनि आथिङाव गाव गसंनो हायो, गेलेनायनि गेजेरजों नैबे जोंनि ओनसोलनि नाम खामायनो हायो, आं बेखौनो मिजिं थियो। गासैबो गेलेग्राफोरनो आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय जासिहरबाय। गेलेनाय नैबे बड'लेण्ड CM काप जि गेलेनाय फुटबल कम्पिटिशन बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव मोनसे गेलेनायनि सांग्रांथि गेलेनायनि मोनसे परिबेस सृष्टि खालामनो हादों आरो गोबां जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरा गेलेनो ओंखारदों। बे जोंनि थाखाय मोनसे मोजां उदाहरन। दा बेखायनो नैबे गेलेनायखौ बा नैबे कम्पिटिशनखौ फाथिनानै लाइमोनफोरखौ जोङो नैबे फुटबलनि सायाव मोनसे नोजोर बोनाय जि मोनसे हाबाफारि बियो बाख्नायथाव।